थारायनाय मोनजों दै मोनालायबाय ओंखाम उखैबाय नालाय दखानाव मेथाइ जाबाय ओइ बला हिनजाव फैला खै केजि लाखो नों नाखौ देखायफैब्रा रलै हरदामोन आलि दानहैनाय दैज्लां बोथोर जाबाय नालाय बिदा बुन्दा मासे दं ओइ रब्रा नाया खै केजि मोनखो नोंसालाय 10 केजि 5 केजि 5 केजिल' 10 केजिलै आंलाय बुरजा हमनाय बायदि मोनदोंमोन आरो गावखौनो फुंनिफ्रायनो हमदों माथो एसेबां खम जाखो जियानो हक नायनानै एसे बाराय होदो ना मा होनो ना नायनानै एसे बाराय होदो बाराय होआबालाय मारैथो नायबाय थानो नोंसोरलाय दोद दोन